Hello. Good morning, guys. Good morning. Hello. Good morning, guys. हेलो कौन लाइक डन किया है प्लीज कमेंट करो. आशीष. हेलो आशीष गुड मॉर्निंग. ओ आशीष नया है. देखो आशीष आपको मैं साथ किया है और आप भी मुझे साथ करके सपोर्ट करो आशीष. रांगहिम हेलो फ्रेंड. हेलो हाउ आर यू. आज पूरा ठंडा मौसम है असम में. ओए नैलै गोदाव सोराव दाउ अमाय नायदोंमोन. हेलो गुड मॉर्निंग गाइस. गुड मॉर्निंग आशीष. मैं आपको सब है और आप भी मुझे बैक सब करो. लाइक डन. थैंक यू सो मच. रहीम राहिब. थैंक यू सो मच.
Thank you, Asif. Thank you so much. Gimana sutirannya? Baru nggak mau mauzaya. DB Boro, hello DB Boro. Mana made? DB Boro आंजों फ्रेन्ड दंना गैया नायनो र'। गैया माथो। माबासो नामा इलाय आइडिस नामा? सोर सोंदों? आंखौ सिनायाखै नामा? सिनायाखै ब्र' नोंखौ सिनायाखै दे सिनाय मोनाबालाय र' नों आइडिजों फैबायना आंखौनो सिनायासै आरोना सोर इयो। प्लिज भैया रांहिम क्या हो गया आपको? माथो भइसआनो खोनायाखै। ब्र' आं माने भइसखौ बन्द' खालामदोंमोन आरोना। सिनियावनो नों ब्र' नङा दे सिनाय मोना आंबो। Pulang sih. नोंनि माइनाव सोरखौ बायदि मोनदों नामा दा? नोङो आंनि माइनावथ' आंनि आइडिजों सन्जिनाबा जोमाव जानो हागौ बायदि मोनदों आरोना आङो। बेलेगाथ' आंनियाव फैयाना। Pulang.
कमेन्ट हेल' कमेन्टखौ दानफिन नाङा ना कमेन्ट दानफिनबा एसे गोब्राब जायो। थेंक इउ स' माच आंनि एलबिआव फैनायनि थाखाय। हेल' गाइस। आंखौ होनदों आरोना होननायखौथ' सिनायबायना सिनायाखै सिनायबाय प्लिज प्लिज कमेन्ट करो गाइस। एफा लेट माने आङो ना भइसखौ अफ खालामनानै आङो लोगोफोरजों बेलेग माबा माबि खोथा रायलायदोंमोन आरोना ओंखायनोथ' आं भइसखौ अफ खालामदों। कमेन्ट खालामदो दे सोर दङ साथाम दङ आरोना साथाम सोर कौन है प्लिज कमेन्ट करो। लाइक खालामाखै लाइक खालामना होदो। सोर आंनि एलबिआव फैबाय बिथांमोननि थाखाय थेंक इउ स' माच। वेलकाम मस्ट वेलकाम आंनि एलबिआव लोगोफोर। गरम फन्द लाबायलै नै दोनथ'नोसै बाय। हेल' लोगोफोर नै बेलेग खामानियाव थांनांसिगोनलै आङो भिडिअबो लाबायनो हाया जाहैबाय मा जागोन। डिबि एसे लोगोफोरनो सेयार खालामना होदोब्रा। मा गुसु बार बारदोंलै आयु अखा हानानै खालामदों सनाय थेंक इउ खालामनायनि थाखाय। आं मोनसे फेसबुक पेज हा खैलें नाम्बार सोर फैखो आं मुट खालामदोंमोनलै गुड मर्निं ब्र' होनना बुंदों आं बर' मर्निं आं बर' मस्ट वेलकाम आंनि एलबिआव। बिराद लेभेल जाथारबाय माथोनो लेभेल जायाखैलै आङो मा लेभेल जानो मोजां ना खबरा मोजाङानोलै बिराद गुसु आरोना बार बारदों। आं दोनथ'बाय होनना बुंदों आरोना दे दोनथ'बानो जाबाय डियार। लाइक खालामाखै लाइक खालामना होदो। ओंखाम जाखांबाय नामा ब्र' होनदों ओंखामखौथ' जायाखै दे जानायालाय आङो ओंखाम जायाखै। आं बर'आ बहानिमोनलाय प्लिज
कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो दे हेल' गाइस कन प्लिज कमेन्ट गाइस हेल' डिबि नोंनि हाबायाव लेंहरलै हाबायाव थांगोन दे बाबायला थांनो लाइक दान थेंक इउ स' माच आं बर' लाइक खालामनो थाखाय आं बर'आबो मैया दाख्लै एलबि होदोंमोन दां माथो लाइक दान थेंक इउ चिरांनि ब्र' आं बर'खौ आं मैया ना मा सोंखांबायमोनलै बावबाय थादोलै ब्र' चिरांनि आं होआखै ब्र' होआखै ना थिगानो मालायनि फेसबुक नायाखै नामा लाइभसो सोरो नोङो आंनाव कमेन्ट होनायखौसो नायदों दायो लाइभ होगासिनो दा नोंबो नायलाय आंनाव माबानि एमाउन्ट मा मावगोन 350 बाल मा नोङा ओमफ्राय माबा मोनलांगोन आरो नोङो 350 ओमफ्राय माबा मोनलाङो बन राधे श्याम हेल' संजित जी बोल रहा है हेल' राधे श्याम मा थांगोन अबेखै थांगोन नालाय गोमबोरमोन नालाय र' गोमबोर मोनगोन खानोसै हाउ आर यू संजीत जी बोल रहा है मैं आई एम फाइन मैं अच्छा हूँ गुरु और आप कैसे है कमेन्ट वाव ब्र' सोंबाय मोनथ' आरो ब्र' सोंनायालाय सोंबायमोनलै आङो नाथाय बावदोंसो आरो ना लाइक दान थेंक इउ स' माच राधे श्याम थेंक यू राधे श्याम आप कौन सा स्टेट का है प्लीज़ कमेंट करके बताओ मैं जान सकता है क्या आपका भी आप कहाँ से हो आई एम ऑल्सो फाइन थैंक यू बताने के लिए नोंलाय बबेनिमोन ब्र' होनना बुंदों आरो ना आं उदालगुरिनि ब्र' उदालगुरि टाउननि आरो ना राधे श्याम दिल्ली वाव दिल्ली का है इसका खेला होनना बुंदों आं बर'आ दासान्दि मा मावगासिनो दङ ब्र' राधे श्याम राधे राम राम जी राम जय श्री राम सीताराम खोनादों दा हेल'
Wow, wow. Jai Shri Ram. Gimana? दंथ'यो ब्र ओरैनो फरायनाया गारबाय नामा ब्र? Gabai, oमफ्राय मानसि? Wow, wow, bro. Wow, wow. Ram, Ram. आंहा Jalan orang bisa mau nak? 60 रानी. Thank you so much. Like dan करने के लिए. राधे राधे. Hai, right. Okay. Sundu mana? Sitaram, Sitaram. Wow, bro. Kapal, lapa, Mana agresif ni le, mana? on here. मा खोथाय बुजिलाय लाङासैलां आं बर' आं बुजियासै नेट मोननाय नङाखै दाबो दहायनिफ्रायनो गैया दासो एसे नुदों अ नेट गैया होनदों नामा सृष्टि ना मा नाम सृष्टि रानि होनदों नामा सालायफ्रा गिदिंलायालै खारै जाग्राखायनो अलखालै guys comment गारबाय आं लाफिनासै थेंक इउ स माच खोन्थानायनि थाखाय आंबो गारबाय आरोना हाई सेकेन्डारियाव गारदों आङो फरायफिनासै आं माने एगजामखौनो होखायाखै आरोना लोगो एसे बायदिसिना फेमिलि प्रब्लेम आरो बिदिनो मानि प्रब्लेममोन नेट स्ल' जाबाय Same to you. Aksi buklena langsung saudara. Waduh, itu kan tangisu. Lu berdua di kalau ayo kan lagi mikir ya. Ayo bilang masih gelau.
आधा घन्टा दाबो जायालै आं बन्द' खालामसिगौमोन आधा घन्टा जाबा बन्द' खालामसै आङो हा लाइकखौब्रा माबाखौ एलबि होनायखौ अन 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 आं बर' थेंक इउ स' माच अन थाबाय थानायनि थाखाय अन होनदों सृष्टि रानि थेंक इउ स' माच अन थाबाय थानायनि थाखाय आरोना राजिमोन गिबिरा दंमोनलै गथ'फोरा थिगा दै गायना दोनबाथ' लोंखायोखा मोनहां दै गिदिरथारबाला थिगानो बुरजा दं खेला ओरैजाय फाथान मोनखांनानै लाफानोसै बे खुसेरखौ खावनो बेलेग बुरजा जादों माथो ने खुसेर खावनांगोनलै लोगोफोर दासो नांदों एसे नेटआ आंना लोगोफोर एसे नेटआ स्ल' जाबाय मानो होनबा आं एसे हाग्रा बारियाव हाबदों आरो ना माने दाउ गावनायदों आरो ना बिराद डिस्टार्ब खालामो आरो ना हाग्रानि दाउफोरा बारियाव बेखौ गावथारजोबनो नागिरदों लोगोफोर आङो एलबिखौ दोनथ'नोसैदां दाहाय बेलासिनि 4टायाव फैफिनगोन आरोना आङो ओमफ्राय दायो एलबिखौ दोनथ'नो सानबाय नोंथांमोना मा सानो प्लिज कमेन्ट सेक्सन कमेन्ट खालामनानै फोरमायहरलाय आं एलबिखौ दोनथ'नो सानबायमोन आरोना सोर सोर दङ हेलो कौन है प्लीज कमेंट करो मैं एलबी को बंद करना चाहता हूँ कमेंट करो कमेंट सोर सोर दं कमेन्ट खालामदो सोर सोर दं कमेन्ट खालामदो आं एलबिखौ दोनथ'नोसै प्लिज कमेन्ट ओइ मा खालामदों सावरि ना हाजिरालै वा देन्जार लोङो मा हाबखोनो थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय आं बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर आरोना सिङाव हाबबाय बोरैबा हाबसनबायब्रा इयो सैमाया बोरै हाबजाखो बाय बाय आं बर' बाय बाय थेंक इउ स' माच आंनि एलबिआव दसे समबाबो नुजाफैनायनि थाखाय नेक्स्ट आं दा बेलासिनि 4टायाव मोजाङै लाना फैगोन आरोना दायो माने एसे आं खामानि बेस्थ' जाना होबायलै लोगोफोरा उफाय गैया आरोना दानो दोनथ'नो सानबाय आं एलबिखौ थेंक इउ स' माच आरोना आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय गासैखौबो आरोना सोर सोर दङ आरो सोर सोर दसे समब्लाबो कमेन्ट खालामफैबाय बिथांमोननिसिम थेंक इउ स' माच आरोना लोगोफोर जो मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट किया कमेंट किया और मेरे एलबी में साथ दिया इसीलिए सभी को थैंक यू सो मच और शाम का 4 बजे में वापस आएगा सभी को सी यू अगेन फिर मिलेगा बाय बाय राधे राधे राम राम सिया राम जय राम थैंक यू बाय बाय